Wah, malah siklay giderra. Nunggu jagon, nunggu. Wah, nunggu jangan hayo banlu jangan hagen nggak? Aisyah, hayo, banlu jangan hayo. Wah, deh. Gue banlu alay. Deh ya, wah hagja. Sulai itu kedan. Kedan sulai itu. Kerau. Aji, berang sana ini. Dah. Malah sirin men bile. Tuh. Bisa. Bisa sunduk. Habay. Para gue kena ada. Sabe anu. Gede. Si gede. Ayo. Udah ku. Cycle sih lili. Ayo. Cycle lang ada. Ayo. Akhirnya sumamper su. Hana rengan, seremu sosalai hakre. Tala guys. Ayah. Sosalai masih kulai yo. No abal musuh sosalai habar tatap gaya bra. Hanin he. Cerbu kane kosto zadang bau nih dah. Halain seru. Ayo, salah lagi sih. Seru. Sama lagi ya? Iya. Bukan deh. Saya nih. Saya nih. Hello lwgwpwr, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो मोसौनो गांसो हानो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नामा होनो। आं भिडिअखौ जागायनोसै आरोना लोगोफोर। आङो खादा आरो खासि लाबोखाबाय लोगोफोर। खादायाव गांसो दोनगोन आरोना ओमफ्राय खासिजों हानोसै। ओरै दुब्लिनि आलियावहाय गांसो गोरलै गोरलै रज'नाय दङना। दायो लावजोबनानै दङ बेखौ हागोन आरोना आङो। फुख्रि फिसा दङ आरो दुब्लियाव। ओरैनो ना सारनानै जानो होननानै बानायनानै दोननाय फुख्रि फिसा दं आरोना। बिनि आलियावहाय जि ग्ल' ग्ल' रज'नानै दङ बेखौनो हागोन आरोना आं लोगोफोर। नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै जा हायो। दायो सफैबाय आरोना आङो लोगोफोरनि स्विमिं पुल सफैबाय आरोना आङो। नै बेखौनो हागोन आरो नैलायखौनो हागोन आरोना आङो। नैबे फुख्रि फिसानि आलियाव नोगोद मोजां रज'नानै दं आरोना। बेखौनो हागोन आं। नैखौ हागोन आरोना आङो। नै खोजोमा दंसोयो। मा होनो भिडिअ लाग्राबो गैयालै माबा दोननानै हागोन। नै नोंसोरो नैयावहाय थानानै नाहरबाय थानो हागोन आरोना लोगोफोर। नै आं हाहैनोसै। एसे मोनाबाय आरोना। तो चलो चलते हैं खाएंगे आरोना। दै दङ लोगोफोर दैमा फिसा बारलायनांगौ आरोना लोगोफोर। नै नायदों दैमा फिसाखौ बारबाय आङो नै। ओमफ्राय दायो गालिनबाय आरोना आङो लोगोफोर। गालिगासो एलाय नैबेनो आरोना फख्रिया जोंनिया। जोंना नैबे जानि माइ। नै ना सारो आरो नायाव ना सारनो दोनखानाय अलरेडि माने मुस्रि दोनखानाय आरोना।
इलाय माथो एखौनो सागोन आरोना दा नै एखौनो हागोन आरोना एखौनो हागोन लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला हाय मोजां नुनाय नंला दे लोगोफोर हाजेनबाय लोगोफोर नै हाजेनबाय बोरैयाना मोजां गाहायाव दोननायखाय खोमसि नुदों आरोना लोगोफोर बारा इसेबांबो मोनायाखै गाहायाव दोनबायना केमेरा लाग्रा गैया ओंखायनो गाहायाव दोननानैहाय हाबाय आं लोगोफोर एबार एसे मोजां नुबाय लोगोफोर नायलांदो आं हानायखौ खादासेल' हागोन बारा बुरजा हाया जा मोजां मोनखायो आङो गांसो हानो बिराद खस्थ' आरोना खिन्थु बिराद मेङो दाख्लैबो हाखांबाय आरोना आङो दाख्लैहाय दाख्लै बाल्थिंसे हानानै होखांबाय आरोना आङो नैबे आधा हाया दाख्लै हानाय ओमफ्राय दिनै हाबावनो लुगैनानै हाफैबाय आरोना आङो जिगाबा बारा गैहांला आरोना मा होनो माइआ दा बारा देरथ'वाखैना माइ फिथाइ थायहाङाखै गांसो गैया दुब्लिफ्राव खानोबो जायगा गैया ओंखायनो आलिनिखौहाय हानानै होआबा दा उफाय गैथ'ला आरोना जिगाबा जोबसिगोन जोंना बारा गैला नोंथांमोना बिदिला नायलांबाय थादो आंनि गांसो हानायखौ नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला हाथायाव हायजोबो नालाय हाथायावहाय दाख्लै फार्स्ट हाबा आङो सिखाजों हादोंमोन ना लोगोफोर सिखाजों साबसिन आरोना हानो सिखाजों साबसिन मोनदोंमोन आङो दिनै खासिजों हाबाय आरोना खासिजोंबो मोजां होमब्लाबो माने आखाइयाव हायब्रा नागिरो आरोना लोगोफोर गिनाय मोनो आं नायदो लोगोफोर हासिन बेसे मोनबाय आरोना एसे हाबावनोसै
जाथ'बाय दिनै होनबालाय लोगोफोर जाथ'बाय दिनै ना मेंबाय बिरादनो नै हाबाय खादासे हाबाय बेखौ दालांसै आरोना आङो थिखोनसै आङो लाबाय लोगोफोरनो हाखांबाय आरोना दै थांसै गोदैखौ बारनांगौ आरोना जोंनिया माइआ नायदो देग्लाय बारा मोजां जायाखै आरोना हाग्रा दंसोयो हाग्रा दं दायो थांसै लामाया मोसौआ ओइ लामाथिंसो खादों आरोना दाहाय मानो गलियाव खाबाथाय जानो दोनहैसै आरोना गलियावहाय जाबाय आं सफैबाय लोगोफोर हाखांनानै सफैबाय आं खादासेल' हाबाय आरोना नै बे गलियावनो होगोन आरोना नै गांसो होग्रा रिं दंखायो बेयावहायनो सोनानै जाहोगोन आरोना मोसौनो ओमफ्राय नैबे लेथ्रा गुद्राफोर दंना बेखौ गारहरजोबग्रोनोसै स्र' खालामनानै आराम होनोसै आरोना लोगोफोर आं मोसौखौबो लायखानोसै मोनाखाबाय माने टाइम जाखाबाय मोसौ खानायनि ओंखायनो खाखानोसै आरोना लोगोफोर साफा जाबाय खयाव दोनसै आरोना बरिया मोसौ गाया बेनो जोंना मोसौ फिसा आरो बे बिमा आरोना मानैबो गायानो खाखानोसै आरोना आं लोगोफोर नैबे बिमा एसे लाबोफाबाय आरोना आङो बेखौ होनोसै ओमफ्राय लांसै आरोना एकदम गाबहरगासिनोथार मा होनो गांसो गोरलै लाबोनाय नुनानै गाबहरबाय थादोंमोन ओंखायनो बेखौ होनोसै ओमफ्राय लांसै लोगोफोर मोखाङाव सिथाबजोबदों आंहा गोरलै गोरलैनोसो नुवा आरोना नै थाव गलियाव जाहैनोसै गलियाव आं लांसै आरोना मोसौखौ मारै खेव गलियाव ओरैजा बबेसिम थांगोन
थ' गलियावनो दङ थ' दा बे गलियावनो दङ खाखांबाय आङो नै लोगोफोर जि मोजां जाबाय नै गांसो गोरलै मोनजायाखैमोन ना गोबाव जाथारबायमोन दाख्लै खनसे होनाय ओमफ्राय नैबार खनसे जिगाबखौलाय बेसे जाबाय थानो ना दा आंनि भिडिअ देखायनो गोनाङा एसेनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनजों आं बिदाय लानोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर जायफोर गोदानै फैदों थ' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जानोसै लोगोफोर